आरे बेटा पार्सनेल लायाबा माबोरै जानांगौ थिकादारा खामानि मावफैगोन बेयाव फाग्लानो बे बुस्थुखौ बे थिकादारा गाखोफैनानै बेयाव मावफैगोन थिकादारा फाग्ला पार्सनेल लानानै खामानि मावाबा ओइ दा बायदियाव पार्सनेल लानानै मावाबा माबाया मावफैगोन थिकादारा मावगोन थिकादारा मावगोन होमबा फाग्ला आं पार्सनेल लानानै खामानि मावबा मा लेवरा जानांगौ जाखो लुनो नागिरनायानो पार्सेन्टनो फाग्लानि मा राव जाखो बेलाय खोमाफ्रासो माजुबबाय आं नोंनि कमेन्टखौ नुनानै बिराद लाजिदों आङो बुंनो ना मानो जादोंमोन आं लाजिबायला नोगोरनो माबोरै लाजिनो फाग्लासो अखा बांखा आंबो मावग्रासो जाबायबा नै होनबाय सासे नै नों बायदिखौ आङो 10 जन फिनो हायो मिथिबाय मास मोनसेयाव गोसोआव लाखि आरे फंबाय आं दासो आगारदों इउटुबाव मानोना आङो बेफोरबायदि खामानिफोरखौ इउटुबाव आगारा आं माने आंखौनो आं दादागिरि होननानै देखायनानै लाया मिथिबाय आंना सिङावसो देखायो दादागिरिखौ सायाव देखाया माब्लाबाबो बेयो दहाय नैबे हिनजावजों रायलायनानै माबा गाफां खुफां गिलायबावोब्रा पुलिस केस होजानो मानो होनलायबावो बिसोरो जाहैबाय बड'लेण्डनि डन जाबाय दा जाथारबाय बेबायदि नायदो एकथा जालायबाय नै गाबोन माने देवबार नालाय नुबाय दा ना नुवाखै नै एकथा माबोरै होनदों गाबोन देवबार नालाय दिनै मावखाबाय गाबोन आरामसे बेरेफुंजानि फाइल रेनकट फाउटेन मुजा माबा माबि गानना फैबाय लानानै फैबाय नै गाथा आदिया मानसिखौआ हे आचल दिनैसो रायलाय मोनदों हिनजावा माबायदि मोनखो ओमफ्राय नोङो साख्रि मोननायाव आच्छा नै मानसिफोरा बासाव गाखोबाय डिउटियाव थांबाबो बासजों डिउटिनिफ्राय फैबाबो बासजों आरो ना नै गाखोबाय आयु बासाव दै जा मानसिफ्रा नै गाखोगासिनो बासा खारसिगोन आरो ना गाखोगासिनो मानसिफ्रा गंगासिखौ नै मोलोंलों नायगासिनो हनै इमारजेन्सिया सोलाबा मानसिफ्रा नै अखा हाथेजोब्बाय नै खोरखि फांलायलांबाय मानसिफ्रा बासा फुल जाबाय नै संखुलायजों बारा नुनो नागिरालै हो जोंना दा ओंखारनायसो जों मावग्रा स्टेसनखौ मोनबाय आरो ना ओंखायनो ओंखारबाय गामसेनो हिनजावफोरबो दङ गासिबो ओंखारजोब्बाय खेबलानो थांनोसै दा आरामसेनो अखा हागासिनो खामानिया जाथ'नाय नङा काम होगा लिख चुका हूँ कब लिखा है बस में नै दासो दै लाबोगासिनो मानसिफ्रा दा फैगासिनो ड्रेसबो गानाखै सुवा दा ड्रेसालाय दै लाबोबाय आरो ना दै लोंनो थाखाय दायो नैबे दै फैग्रा गासिबो जिरायगासिनो ओरै खारनाय प्रतिभा एनै गोजौआव दंखायो एबारनिया खामानि मावसिगोन आरो ना बरियायै
दा आरामसे मोनायाव मावगासिनो खामानि लोगोफोर नायदो एकथा जालायबाय नै गाबोन माने देवबार नालाय नुबाय दा ना नुवाखै नै एकथा माबोरै होनदों गाबोन देवबार नालाय दिनै मावखाबाय दिनै मावखाबाय गाबोन आरामसे नै गथ'फोरनो सबसे गथ'सिन बाला अमा सिखावखावनो आरो सोर सोर थैनांगौसो सोर सोर हराव मावनो गोसो फैनो हागोन ओइ फुकन गोजाङाखै फाग्ला हिन्जावजों नुजानो गियोनो ओंखायनो नायथारा ओरैजाय ओरै ओइ मावगासिनो माखासे बै साइडथिंजाय दा रिं सोगासिनो बे रिंखौ आरो बैखौ नांलायगासिनो नै आं सेक्रेटारि आंनि बोसोनखौ नोंसोर लानांगौ हाबा बेहाय दाना बुंहरबाय एसे लोगोआव बिराद इन्टारेस्ट मावो आरो ना खामानिफोरखौ टेप लानाय हिसाबैनो गावहा फरायगासिनो टेप लागासिनो आया गारबावबाय बे माने बे कम्पानिनि सेक्रेटारि आरो नेहाथारि आरो जायबा भिडिअ लागासिनो बे आफादगिरि टेब्लाबो मिस्ट्रि जायो होननानै आंनो जासिबावबाय नै सोर फाग्लाया लानांगौ जाखो आंलाय आंखौ स्टेप लानो थिनलायनायालाय फाग्लासो सेक्रेटारिनि सिगाङाव बेबायदि जासिनो सेक्रेटारिया गासिबो बे जाम्बा बे थांखुथिमि होनो बेखौहाय मा होनो बेखौ नांलायगासिनो नै मिजारमेन्ट होन बेखौहाय बुख्राग्रानो होनदो आरो बुजिनांगौ होगासिनो बिसोर साथामजों जेबो भाषा रोङा बिसोरो नैसिनि भाषाफोरखौ बिसिनि भाषाफोरखौ जेबो रोङा माबोरै दामनोसो नागिरनानै खाम दामनाय बायदि खेला दामनोबो नागिरो नैया दिनै गोसो बोरथारदों मानदों लहा थिखोनानै खेला दा रेडआव मावग्राफ्रा डेन्जार साथामजोंनो नै 32नि रडखौ थिखोयो नै बिसोर रेडआव मावग्रा नै बिसोर बेयाव दा नुदोंना बिसोरो रेडआव मावग्रा आरोना साप्लाइनिया एकदमबारे इजि आरामसे बिसोरो जाहैबाय बड'लेण्डनि डन होनना बुंनांगौब्रा अ फाग्ला बिसोरो जाहैबाय बड'लेण्डनि डन जाबाय दा जाथारबाय बिसोरो जाबाय बड'लेण्डनि डन माबोरै डन जाखासिगोन फाग्ला आं गोनाङाव सोर डन जाया बेलाय बुंलाय आं गोनाङाव सोर डन जाया केला नायदो बेयो दहाय नै बे हिन्जावजों रायलायनानै माबा गाफां खुफां गिलायबावोब्रा पुलिस केस गोजानो मानो होनलायबावो नैयाव फेन्दा माया खांलाय जालायखो नोंनालाय हातफोर लानानै देखावलाबायसिगोन नामा जाखो आसला देखावबाय बेखौनो माबायदि खाजोबदों खेबसेनो I am प्रदीप खादों जाहैदों नायदो आसला मिस्ट्रिनाव सोंफ्लागासिनो रोंखाजोबो बे मानसिया नैबे मिस्ट्रि सोंफ्लाबाय थागासिनो होनबाय इधर कितना पीछे
कितना पीस का है बिराद फाग्ला फाग्ला मानसि थायो सोंफ्लाबाय थायो रोंनानैनो इधर में 5 पीस इधर में 5 पीस लगेगा ऊपर नै बिसोरो गासिबो दा डिउटिनिफ्राय गबाय आरोखि नै बिरि सोबलागासिनो नै सासेया जिरायलायबाय बिसोरो मा होनदों ड्यूटिया 11टासिममोन 11टासिम माने दा बास नेगासिनो आरोना आरामसे नै बेयाव डाइरेक्ट डिउटि गदो डाइरेक्ट बैयाव हाबैदो नै जुथाफ्रा लंपेन्टफ्रा बिराद मोजां मोजां नोंथाङा मा बुंनो सानो लास्ट बाजारनि आं माबा बेयाव बुस्थु दोनदों माबा होनफैखागोन इयो खोनामा खोब्रा मुला बानजुजों खालामो लास्ट बाजारनि मा होननो सानदोंमोन लास्ट बाजारनि मा बुंनो सानदोंमोन लास्ट बाजारनि मा बुंनो सानदोंमोन लास्ट बाजारा आया होनला ड्यूटी मावोबा फैसा होनायसो बारा मोनो लास्ट बाजारनि होनदोलाय दा सिखाव खाव नंखाय बिदाबो ओमफ्राय नोंहा गोसोखांला हिनजावखौ